आङो सिडली समस्तिनि एमएलए 54,000 बिघा आमटेका रिजार्भ ओनसोल होननाय जोंनि सिडली समस्तियाव दं जायखौ जों निसिमा ओनसोल होनो बेवहाय गासै जोंहा 6टा ग्राम सभा दङ बे ग्राम सभानि भितराव जाहैबाय मालिबिटा बागमारा आनन्द बिथिनि आमटेका खैला मैला पाटाबारि राङिजरा खुंख्राजरा दा गासैबो ग्राम सभायाव इतिमध्ये जोङो आमटेकायाव खेबथाम रानबाय आनन्द बिथिनियाव रानबाय आरो पाटाबारियाव रानबाय खैला मैलायाबो दिनै इलेक्शननि उनावनो मोनसिगोन दा जथेस्थ हाजार हाजार रायजो राजा इतिमध्ये मोनबाय ओमफ्राय हौरैहाय थाइखा जरा ग्राम सभा बिटिसि हिसाबै जोंनिया चिरां दुवार समस्ति गोलैयो बेबो चिरां डिस्ट्रिक्टआवनो खेबसेयैनो बहाय 1536 न'खरनो जोङो होखांबाय नाकेरदारा होननाय ओनसोल दङ मारुफारा होननायाव जोङो 400नि बारा इतिमध्ये होखांबाय 2014 सननिफ्राय जों बेखौ आरम्भ खालामदों बेंटल रिजार्भ दुनाबारि ओनसोलाव 202 न'खरनो जोङो प्रथम होजेनदों बेनिफ्राय सिडली समस्तियाव गोलैनाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोलैयो हल्टु डिभिजन 750टा परियाल न'खर मुराबारि सामसिंखेला ओनसोल 12टा फुर दं बहाय डिमापुर माइनावपुर धोरोमपुर फुरपुर बे 750टा न'खरा दिनै हानि पाट्टाखौ मोनजोब्बाय कसुगाव डिभिजनावबो मोनगासिनो दङ आरो बेल' नङा जोंहा दिनै बाक्सा जिल्लायाव गोदो नागालेण्ड बर्डाराव सुख्रुब जानाय गारनानै खारबोनांनाय नामखौनो नागाफुर लाफैदों बगाजुलि ओनसोलाव दाख्लैसो जों दिनैनिफ्राय 20-25 दिनसो जाबाय इतिमध्ये बहायबो गोबां रायजो राजानो जोङो होबाय आरो बेबायदि हा होनायनि खामानिया बिटिसि ओनसोलाव नङा सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय 21,000 परियालखौ रिजेक्टमोन बेखौ रिभिउ खालामनानै मेपिं दिनै खालामनाया जागासिनो दङ इलेक्शन जोबनाय लोगो लोगो सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्ला बहायबो हा होनाय बेबस्था जागोन खाखि रिजार्भ हजाय डिस्ट्रिक्ट जाबाय दा गोदानै बहाय 3,000 मा होनो बेखौ 3300 न'खर आरो 37 न'खर दङ 3337 न'खर बिनि हा होनायनि बेबस्थाखौ इतिमध्ये जों खालामबाय थादों आरो हौरै जोंहा दैयां टेङानि मेरापानि सिसुपानि नागालेण्ड आरो गलाघाट जोंनि जि बर्डार बे एरियानि खामानि दिनै सनितपुर ओनसोलाव 144 खान एलपि एमए हाई स्कुल गासै बर' मिडियाम बियो थांनाय बारावहाय हा गैयैनि सरकारि जायाखै प्रभिन्सियेलाइज जायाखै एइबाराव बिनि हा हुनि खामानिया दिनै जोबनाय अबस्थायाव फैबाय गोदानै जे प्रभिन्सियेलाइज जागोन बे गासै 144 खान स्कुला प्रभिन्सियेलाइज जागोन दा बेखिनि खामानिखौ बेखिनि खोथाखौ सोरबा एबसुनि दैदेनगिरिया नुवाखैबा बे गावनि खोथा जाहा बुंनांगौ गैया बुंबानो जाया बियो भारत सरकारनि 2006 सनाव बानायनाय आइनखौ दिनै सरकारि एजेन्सि सरकारि मेसिनारियासो प्रयोग खालामो बाहायो गतिके बिथांमोना सहजग खालामनो नागारै जुदि होबथायो आं मानासि हादानाव दिनै खोनाबोबाय फानबारि ओनसोलाव जे जोंसो हाखौ होगोन मेपिं खालामनो मोना एफआरसि दानो मोना बेथ' अन्याय फरेस्ट राइट कमिटि रायजो राजानि कमिटिया दानांगोन ग्राम सभा जिरायनांगोन मेप खालामनांगोन हाग्रानि हाया सिमना गैया गतिके बेखौ हाजों सुनो हाया सेटेलाइटजों सुयो GIS GPS मेपिं खालामो बेखौ सहायसो खालामनांगौ दा दिनै सहाय खालामालाबानो उल्था खोथा बुंबाय थायो क्रेडिट डिसक्रेडिटनि खोथा लालायलायो बेथ' अयनाय जागोन ना आं मोनसे खोथाखौ दिनै बुंनो बावदों गिदिर आरो मोनसे डेभेलपमेन्ट जोंहा बेखि दैनि सायाव 250 कोटिनि 4 किल'मिटार गोलाव दालां जोंहा बहाय जागासिनो दं जाय दालाङा जोंनि चिरां आरो बाक्साखौ जगाजग खालामगोन